So hello लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि अननाय आरो खुलुमहरनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो गिबियावनो जासिहरनाय जाबाय। So जायो बे समाव केसिय'थ' रोंखाया नालाय आं दामनो प्रेक्टिस होगासिनो दंबाय दायो। So नायदो नै एकदमबारे रोंखाया बेखौनो होगासिनो दं आरोखि ना। मास्टारखौनो मोनाखै दाबो सोलोंनाय जोंहा। So नायलांबाय थाबोदो। So लोगोफोर दामनोबो रोङा नालाय दा दामखांलायबाय। So दामखांनायखाय दा न'आव थांनोसैलाय। माने बिराद मास्टार गैयैजों जाबजों बेखौनो जोङो सोलोंगासिनो दं आङो आरोखि ना। सेंग्राफोरखौबो फैनो थिनो सेंग्राफ्रा फैया दामफैया बेनिखायनो होबाय आङो मा जालायखो आंथ' दाबो सेंग्राय दं नालाय। So नायलांबाय थाबोदो लोगोफोर आं मा दामो मा सोलोंगोन बेखौ खोन्थाजोबगोन आरोखि आङो। So हामबायसै लोगोफोर एसेनोसै आंनि भिडिअखौ नायनो थाखाय साबायखर बाय।